बोसोरसालिया जुथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि जुथुमाजों सोमोन्दो लाखिनानै कालेक्टिभ फार्मार्स अर्गेनाइजेशन फर एग्र' इक'नमिनि बानजायनायाव दिनै जोङो मोनसे फार्मार्सफोरखौ लानानै सेमिनार खालामनाय जादोंमोन। सेमिनारनि मेन टपिक्सआनो जादों इम्परटेन्स अफ organized farming to uplift the rural and agro-economy in market-driven society बिब्दि होननानै जों मोनसे टाइटेल लानानै बेयाव खुंनाय जादों। दा बाथ्राया जाबाय जों बर'फोरनि रांखान्थि हालोदखौ जौगासार खालामनो थाखायब्ला जोंनो मोनसे अर्गेनाइज फर्माव जोंनि आबादखौ मावनांगोन। दायो जोंनि आबादफोरा अर्गेनाइज फर्माव गैया आरो अर्गेनाइज फर्माव गैयिनि थाखायनो जों मार्केटखौ बेसिं खालामनानै खामानि मावनो हानाय अबस्था जायाखै एबा मार्केटाव जों माल दिहुननो हानाय अबस्था जायाखै आरो मोजां बेसेन मोननो हानाय जायाखै। बे उद्देश्यखौ लानानैनो दिनैनि सेमिनारखौ खालामनाय जादोंमोन। बेवहाय जोंनि एक्सपिरियेन्स माखासे आबादारिफोरखौ लाफानानैबो खालामनाय जादों। जों रिसर्स पार्सन हिसाबै लाबोदों आरो डिपार्टमेन्टेल अफिसारफोरखौबो जों लानानै फैदों। बेवहाय सरकारनि सुबिदानि बाथ्राबो सावरायनाय जादों आरो बे आफादनि गेजेरजों जों फैबाय थानाय समावहाय जोंनि बर'फोरनि रांखान्थिखौ इक'नमिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय रांखान्थिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बा जोङो आबादखौनो गाहाय खालामनानै जे खामानि मावनांगोन बेखौ जों सानदों आरो मेक्सिमाम एमप्लयमेन्ट अपरचुनिटिया दङ जोंनि आबादाव आरो बेखायनो जों बेखौनो बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनायनि दरखार दङ होननानै जों सानो। दा दिनैनि समावहाय जों खावलायगोन अर्गेनाइज फर्माव जुदि आबादखौ मावनो नांगौबा जोङो इडुकेटेड मानसिफोरा बेवहाय बाहागो लानांगोन। इडुकेटेड मानसिफोरा जुदि आबादखौ बाहागो लायालासेनो थायोबा जों बिनिफ्राय मोजां रिजाल्टखौ मोननो हानाय नङा आरो अर्गेनाइज फर्माव जों बेखौ खालामनो हानाय नङा। गुबुनजों जों टाक्कार मारिनानै खामानि मावनो हानाय अबस्था जानाय नङा। मानोना मार्केटिं होनना बुङोब्ला जोङो मिथिगौ जे मार्केटिंआ मोनसे कम्पिटिटिभ मोनसे माबायाव फैयो आरो आबादखौ मावनो थाखायबा जोङो माखासे नलेजनि गोनांथि जायो, माखासे गियाननि गोनांथि जायो। जाय गियानखौ जोङो टेकनिकखौ नांगौनि थाखाय लेखा गोरों नङाबा बिनि आइडियाफोरखौ थाब केच खालामनाया गोब्राब जायो। थाब केच खालामनो गोब्राब जायो मानोना बेयो मोनसे साइन्स, आबादा मोनसे साइन्स आरो बे आबादनि साइन्सखौ जों बुजिनांगोन आरो बुजिनो हायोबा जों प्रडाक्सनखौ मोजां खालामनो हागोन आरो बेजों मार्केटिं खालामनो हागोन। आरो बेखौ जों रिसाइक्लिंनि बाथ्राखौबो जों साननांगोन। दिनै जोङो आबाद मावनाय लोगो लोगो माइ आबाद मावनाय लोगो लोगो माइनि बाथ्राखौल' जों सिन्था खालामगोन, माइरंनि बाथ्राखौल' सिन्था खालामो। खिन्थु बिनि अनगायैबो जों बियन्ड जों खामानि मावनो हानायनि अबस्था दङ। जेरैहाय जोङो प्लाइबर्डनि बाथ्रा बुङो, प्लाइबर्डखौ जोङो जिगाबनिफ्राय बानायनो हानाय अबस्था दं। बै लेभेलसिम खामानि मावनो नांगोनबा जोंनो लेखा गोरों मानसिया बेवहाय पार्टिसिपेट खालामनांगोन। दिनै थालिरनि खेथिनि बाथ्रा बेवहाय सावरायनाय जादोंमोन। गोबां थालिर गायग्रा मानसिफोर ओंखारदों। थालिर गायनाय जायो थालिर फिथाइनि थाखायल', खिन्थु बेखौ जोङो आरोबाव बेनिफ्राय बेनिफिट आर्न खालामनो थाखाय मा खालामनो हाबावो। दिनैनि समाव थालिरनिफ्राय फाइबार बानायनो हायो, बिनिफ्राय जि बानायनो हायो। बेबायदिसिम जोङो साननो हानायनि बेब'स्थाखौ जों खालामनो हायोब्ला निस्सय जोङो जोंनि इक'नमिखौ जौगासार खालामनो हागोन आरो बेवहाय इन्डास्ट्रियेलाइजेसननि मोनसे माबा फैगोन, एग्र' बेस्ड इन्डास्ट्रिनि बाथ्राफ्रा बेवहाय सानजागोन। ओंखायनो जों बे बाथ्राखौनो बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनो आवगायबोनाय जादों। मिजिंथिगोन बेवहाय बयबो जोंनि इडुकेटेड मानसिफ्रानो जायफ्रानोखि साख्रि मोननो हायाखै, गभर्नमेन्ट साख्रि बा गुबुन जायगाफोराव मोननो हायाखै, बेयाव इन्टारेस्टेड होननानै खामानि मावनो हागोन आरो जोंहा बेयाव बेसिस दंखायो, बिथा दंखायो आरो बिथा दंखायो हिसाबै जोङो जोंनि सुबिदाफोरखौ जोङो अपरचुनिटिसफोरखौ नागिरनानै बेयाव खामानि मावलाङोबा जोंहा साक्सेस जानायनि लामाया मेक्सिमाम होननानै जों साननो हायो। बेखौनो जोङो स्ट्रेस होदों आरो फैबाय थानाय समाव बिनि सायाव गोबां प्रग्राम लानानै खामानि मावलांगोन, मानसिफोरखौ एवार्ड खालामनो थाखाय, सेन्सिटाइज खालामनो थाखाय जों सेस्था खालामगोन।